खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। माइ आबादखौ एम्फौआ खहा खालामबाय थानायनि सायाव होबथानो मावफुं सोद्रोमा कनसियाम दासनि बिबुंथि। सुरत रेल स्टेशनाव सासेनि जिउ खहा आरो गोबां जोखोम। जनाय हालामाव मोनब्रै आफादफोरनि जथाय जथुमा खुंनो खुंफुं आफादा साखाफारा जाबाय। लामा जाब्रथायजों फिसाज्लानि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै बिमायाबो हां सरथेनानै रुंसारि जादों। सोनाब सानजारि नोगोर दखरा इउबिपिअनि गोदान मावफुं आफादा बिबान आजावनानै समायखिरा लाबाय। कृष्णाइनि सिमलापारायाव मासे मैदेरनि गोथै सह मोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनि गोबां जायगायावनो एम्फौफोरा माइ आबादखौ खहा खालामगासिनो दङ। माइ मोननोसै समावसो माखासे एम्फौफोरा गोबां जायगायावनो आबादफोरखौ खहा खालामबाय थानायखौ मिथिनो हादों, जायनि थाखाय बे समाव आबादारिफोरा गोबां मोगा-मोगिजों भुगिनो गोनां जादों। बेखौनो मावफुं सोद्रोमा कनसियाम दासआ बाक्सा जिल्लानि मसलपुराव माइ आबादखौ एम्फौ जानानै खहा खालामजानाय जायगाफोराव नायगिदिंनानै खौरां लायो आरो बुंथियो। बे समाव माइ आबादाव जेबो रोखोमनि मुलि होनो हानाय राहा गैला आरो माइआव मुलि होयोब्ला बे मुलिया मानसिखौसो खहा खालामनो हागौ। बेनिखायनो माइ आबादखौ एम्फौआ खहा खालामनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय माइखौ जों फोथारनिफ्राय थाबैनो हानानै दैखांनांगौ होननानै खौरांनि गेजेरजों बुंथियो मावफुं सोद्रोमा कनसियाम दासआ। एम्फौआ फुङाव जेबो नुवा, मोनायाव फैसो ओंखारो, दा एकदम माइनि गुदियावसो साबना थायो आरो जेसिम मोनाबाय लोगो लोगो ओंखारनानै बिसोरो माइखौ हाना होयो। हानानै पुरा नस्थ' खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो आं फोथार गेजेराव फैनानै नायबाय जि रायजोफोरनि माइया जुदि दा मोनबाय, एसेबाबो मोननो बाखि दङबा बेखौ नायनो नाङा, थाबैनो माइखौ हानानै लांबाय जाबाय, लांनानै न'आव दोनबा जाबाय। खारन बेबायदि जे लाखिनो लुगैदोंब्ला असुबिदा जागोन। दा जों मुलि होनायनि कन्डिसन गैखाया, खारन माबोरै मुलि होगोन? दा बे समाव जुदि मुलि होयोबाबो सिङाव होबाबो माइयाव नांगोन, माइयाव नांबोला बे माइयाव जाबाला मानसि थैगोन। बेनि उनाव माइखौ हानायनि उनाव जुदि मोसौ फैयो, मोसौफोर जानो आरम्भ खालामोबा मोसौफोर थैगोन। बिनि थाखायनो परित्रान गैया। दिवालीनि सिगां गुजरातनि सुरत रेल स्टेशनाव हान्थियारिनि होंगो दोंगोआव सासेनि जिउ खहा आरो गोबां जोखोम जादों। रेल बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला स्टेशनाव बांद्राय होंगो दोंगो जानायनि जाहोनाव बे जाथाया जादोंमोन। मानो होनोब्ला गुजरातनि बयनिख्रुइबो देरसिन इन्डास्ट्रियेल नोगोर सुरतआव खामानि मावनाय सुबुंफोरा बोसोरफ्रोमबो गावबागाव न'आव थांनानै दिवाली फोरबोखौ खुंहैयो। बेनिखायनो रेल बिफाना गुजरातआव गासै गं 65 स्पेसियेल ट्रेन होदों आरो गासै 165 RPF जवानखौ जर'खायै डिप्लयमेन्टबो होदोंमोन। बेनि अनगायैबो गोबां टिकेट काउन्टारबो बांहोनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों PRO सुमित ठाकुरा। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि गंसेल' UNB मेम'रियेल फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों खुंफुंगोनखौ लोब्बा लाखिनानै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद, जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद मोनब्रै आफादनि बानजायनायाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 38थि बोसोरसालिया जथुमा, जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि 39थि बोसोरसालिया जथुमा, जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 25थि बोसोरसालिया जथुमा, जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 21थि बोसोरसालिया जथुमा खुंगोनखौ लोब्बा लाखिनानै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद, जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों खुंजानो गोनां 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फैबाय थानाय 15-16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो गोनां हाबाफारिनि खामानिया जागासिनो। गलाघाट जिल्लानि टेङाल गामियाव दुखुनि बार बारदों। फिसाज्लानि लामा जाब्रथायजों रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै बिमाया हां सरथेनानै जिउ गोमादों। गलाघाट टेङाल गामिनि राहुल टेङाल मुंनि सासे सुबुङा बृहस्पतिबारखालि खुमथायाव लामा जाब्रथायजों जिउ गोमादोंमोन। बे खौरांखौ मोननायनि उनाव बिमा जानकि टेङालआ गाबै गाबै हां सरथेदों।
नखरनिया हाखु दाखुयै हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो नाथाय उनाव डाक्टारा जानकि टेंगालखौ रुंसारि जाबाय होननानै फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ सनिबारखालि समायखिरा लाहोनायजों लोगोसे बिबान गथायनाय जायो। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि समकं ओनसोलनि सिङाव थानाय महिला भवन एबा आइजो नब्लाङाव सनिबारखालि थांनाय 11 अक्ट'बर खालाराव सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान मावफुं आफादाव बिबान मोननाय गोदान दैदेनगिरिफोरनो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लाहोनाय जायो। सनिबारनि बे सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबान गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारिया आरो लोगोसे बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिनो गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारिया लोगोसे धेमाजि जिल्ला इउबिपिअनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी आरो सोनाब सानजारि दखरा इउबिपिअनि बोसोनगिरि सुखिराम बर' बिथांमोनाबो सनिबारनि बे बिबान गथायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। गवालपारा जिल्लानि कृष्णाय थानानि बेन्दोंआव सिमलापारा ओनसोलनि माइ आबाद दुब्लियाव मासे हाग्रानि मैदेरा थैनानै थानायखौ नुनानै गोबाङानो सोमोनांदों। जायगानि सुबुंफोरा खौरां हरनाय बायदियै हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा फैनानै गोथै मैदेरखौ नायफैदोंब्लाबो नाथाय मानि जाहोनाव बे मैदेरा जिउ गोमाखो बेनि जेबो उदिस मोनाखै। अदेबानि नायबिजिरनो थाखाय हाग्रा बिफाना बिथोन होबाय होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।